रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। सल'फोर जोंनि दानि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोनलायनायखौ दा बोखा लोगोफोर बोखानो नाजानाङा लोगोफोर बोखाबा मा जायो लोगोफोर इसोर जोबस्रांलांनोबो हागौ लोगोफोर दानियाथ' लोगोफोर नोंथांमोनाबो मिथिगौ बोखाबा माबायदि खालामो दानि सेंग्रा सिख्लाफोरा लोगोफोर जि गोसो जायो बेखौनो खालामो जेरै जोंनि थैनाय गावनो माबा आलायनाय बारजुमना थैनाय बैफोरबायदि खालामो लोगोफोर माने बोखानाङा आरोना इसोर मोजां मोनदों लोगोफोर इसोरसो संसार जागोन लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव लोगोफोर मा बुंनो लुबैयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो लायो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो लोगोफोर